आइजोआ बिमानि समान। खन्थाइ सुजुगिरि किरण बर', गोदान दिल्ली। आवरायगिरि बिस्वजित बसुमतारी। इसिं खनानि माइनाव बिमाया सोर? बुजि मोनोबा? धोन सम्पतिनि थाखायल' न'आव लाखियो नामा? सिबियो नामा? अनसायो नामा? बावथाय बावो नामा? बिनिनो गोरबो सोलेरजों जोनोम जानाय जों बुहुमनि आइजो माहारि। बुहुमनि आइजोखौ बिमानि समान नोजोरजों नायनो, अननो सोलों। अगेन आखुनि बाथ्रा दा फोरमाय। गुबुन रायजोआव, गुबुन हारिजों जा अगेन आखु सोमजिदों, अर जोंदों बर'नि न'खराव, बर' बिमानि गोरबोआव। दुखु दाहो, मोदै दासख'। अब्ला जोंबो बिखा फोरदानना बुंनो हायो गुबुन रायजोनि सुबुंफोरनो, जोंनि बर' हारिया बेफोरबायदि नङा। ओमबालाय नोंसोरलाय मानो? ना नोंसोर बर' बिमानि फिसा नङा?